Hey लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय नोंथांमोनखौ स' दिनै आङो मोनसे सिरियास टपिकनि सायाव सेन्सिटिभ टपिकनि सायाव आङो नोंथांमोनजों बाथ्रा सावरायगोन बेनो जाहैबाय रिलिजन भार्सेस रिलिजन आङो सिगाङावनो निमाहा बिग्रोनो सानदों आङो सासे साधारन सुबुं आंनि साननाय आरो मोनदांनायजों जाखिनि आङो सानदांथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन बे आंनिनो सानदांथि जागोन आङो बेयाव कुनु मोनसे दाजाबदेरनाय माबा मोनसे सोरनिफ्रायबा इदि हानद्रानाय बायदिसिना हानद्रानाय आंनियाव बहु फैनाय नङा आङो आंनि साननाया बेसेबांसिम आङो बैखिनिसिम बिजिरथिखौ आङो दिनै होगोन स' जोंनि गेजेराव धोरोमजों धोरोम दावराव जानाय जोङो नुबाय थादों स' दिनै आङो बिनि सायावनो आंनि सानदांथिखौ होनो सानदों जे जोंनि गेजेराव गोबां धोरोम दङ जेरैहाय जोङो बुंनो थाङो ख्रिस्टियान हिन्दु इस्लाम जैन सिख सत्संग सनातन आरो बर'फोरनि गेजेराव जोंनिया दङ बाथौ दङ ब्रह्म दङ ख्रिस्टियान दङ आरो बिदिनो रुपामुनि आरो गोबां रोखोमनि जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमा दङ दा बैफोर धोरोमफोरखौ लानानै जोङो बर'आ मोनसे ग्रेट ससाइटि जोंनि बर'आ मोनसे ग्रेट ससाइटि आरो पिस लाभार जोङो मा शान्तिखौ मोजां मोनग्रा बेफोरनि गेजेरावनो जोंनि गेजेराव माब्लाबा जोंनि बेसोर फोथायथिखौ लानानै जोङो मा जोंनि गेजेराव माब्लाबा तर्क बितर्क नैबे जाबोनो हमो आरो थ' धोरोम होननानै बुङोब्ला बे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि सानदांथि आरो जोंनि नेम एबा खान्थि दा बेखौ जोङो साधारन मानसिया जोंबायदि मानसिया बिनि सायाव बिजिरनांगौआ बेयो माब्लाबाबो हाथाव नङा थेवबो आंनि साननाय मथे आं मा सानो आङो बेखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' बे जाहैबाय जोंनि गेजेराव मालाबा मा जाबाय फोथायथिखौ लानानै नैबे धोरोमा साबसिन जोंनिया साबसिन आंनिया साबसिन नोङो बेजों थाङोब्ला पापि जागोन बेजों थाङोब्ला नोङो सोरगोआव थांनाय नङा आरो सोरगोआव थांनो मोननाय नङा बेफोरबायदि माखासे फोथायथिखौ लानानै जोंनि गेजेराव माने मिसआन्डारस्टेन्डिं गोरोन्थि बुजिलायनाय बेफोरो जायो आरो थ' धोरोमा मोनसे बान्दो एबा नेम जाय नेमजों खारोब्ला सुबुं माहारिया एबा सासे सुबुङा सासे मानसिया अराय सम मोजां लामाजों खारनो हायो बैनि थाखाय धोरोमा मोनसे मा राहा एबा लामा थ' जोंनि गेजेराव मा जाबाय दिनै मानसि हारिया माने धोरोमखौ बासायनो थांनायाव दा धोरोमखौ जेब्लाबो माने गोजौआव दिन्थिनो थांनायावनो जोंनि गेजेराव दिनै क्लेश फैदों थ' जोंनि गेजेराव बावैसो नै बर'नि गेजेराव मोनसे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय फैदों न' डाउट आं बेखौ बुंनो सानाखै नाथाय माब्लाबानि समाव जुदि जोंनि गेजेराव बिदिनो गोरोन्थि सानलायनाया फैबावगोन नामा जों बेखौहाय जों साफ्रोमबो जायफोरा साननो गोरों मानसि बेखौ मोजाङै साननानै बिजिरनाया गोनां जाहाथे जोंनि गेजेराव बे फैया दा जोङो बुंनो थाङोब्ला भारतआ जोंनिया मोनसे जों जाय हादराव थायो बे हादरा जोंनिया मोनसे सेक्युलारिजम कान्ट्रि बेयाव गोबां मानसियानो गोबां धोरोमखौ प्रेक्टिस खालामनो मोनो थानो हायो दा गोबां गावनि फोथायथिखौ लानानै थांनो हानायनि मोनसे राइट्सआ दङ जोंनि इन्डियाआवहाय दा बैनि थाखायनो दिनैहाय इन्डियाआव गोबां रोखोमनि धोरोम दङ गोबां रोखोमनि जाथि दङ गोबां रोखोमनि फोथायथि गोनां सुबुंफ्रा दङ आरो बिनि थाखायनो जोंनि इन्डिया समायना थ' लोगोफोर जोंनि गेजेराव बे जाबाय थायो दा धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव जानाया बे माब्लाबाबो जानो नाङा आरो गावजों गाव धोरोमखौ लानानै जे नोंथाङा बिदि खालामोबा ओरै थांनाय नङा बिदि जानाय नङा जोंनिया साबसिन नोंसिनिया गाज्रि दा बैफोरबायदि होनलायनाया सुबुं माहारिनि गेजेराव जानो नाङा आरो जों मानसि हारिया सुबुं माहारियाबो इसोरजों सोरजिजानाय दिनै धोरोमखौबो सुबुङा बानायनानै लादों इसोरखौ मोननो थाखाय बा शान्तिखौ मोननो थाखाय गोजोनखौ मोननो थाखाय गावनि आत्मा स्पिरिट बा जिउमानि गोजोनखौ मोननो थाखाय दिनै सुबुं माहारिया इसोरखौ सिबिदों एबा धोरोमखौ सिबिदों जोंथ' बुङो गड इज वान होननानै बुङो जों बयबो गड इज वान इसोरा जुदि सासेल'ब्ला जोङो सुबुं माहारिया दिनै अबे धोरोमखौ लानानै सोर इसोरखौ लानानै जोङो दावराव जादों इसोरा सासेल'खाब्ला जोङो बै इसोरनिनो फिसा होननानै जोङो गावखौहाय फोथायोब्ला दिनैहाय जोङो धोरोमखौ लानानै खुनु दावराव जानांगौनि गोनांथियानो गैया स' लामाफ्रा आलदा आलदा जानो हागौ मोनसे डेस्टिनेशन पॉइंटआव थांनायनि थाखाय
सोरहाबा अनेक लामाजों थाङो सोरबा खाथिजों थाङो सोरबा गोजानजों थांनो हागौ नाथाय जोंनि थांनानै थानायनि आसोल एबा धोरोम सिबिनायनि आसोल जोंनि सानदांनाया एबा बिन्दोआ जोबथा बिन्दोआ इसोरानो दा जोंनि गेजेराव बिदि जानो नाङा मानो होनबा बे गासैबो मोनथाया सोरबा सुबुंखौ पापी सोरबा सुबुंखौ गोथार सोरबा सुबुङा पापी हारि सोरबा हारिया पापी उमुक हारिया मोजां उमुक हारिया गाज्रि उमुगा मोजां नै बेफोरबायदि होननाय बाथ्राफ्रा इसोरनि आखायावसो दङ इसोरासो बिजिरगोन जाय इसोरखौ जोङो दिनै सिबिनानै दङ बैनासो मोनथाय दङ जों मानसि हारिया बेफोरबायदि बुंनायनि एबा सोरखौबा गाहाय खालामनाय गोजौ खालामनायनि मोनथाया जोंनि मानसि हारिनियाव गैया आरो बे मोनथायखौ जुदि मानसि हारिया लानो सानदोंब्ला बियो माब्लाबाबो जाथावनाय नङा आरो गावखौहाय इसोरनि देरसिन होननानै साननाय जागोन स' बेखायनो जोङो धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय एबा मिसआन्डारस्टेन्डिंआ मालाबाबो जानो नाङा स' आंनि सिम्पोल बिजिरनायाव बेखिनि जोङो जुदि गासिबो मोजांखौनो सान्तिखौनो लुबैयोब्ला धोरोमनि सायाव जोङो खुनु फारागथि लाबोनो मोना जोंनि गेजेराव माथो जोंनि गेजेराव ओरैबायदि जे मोनसे न'खरावनो गोबां रोखोमनि धोरोम फालिनानै दङ जोंनि बर'फ्राथ' सोरबाया गुबुन धोरोमनि बाथौ जा क्रिस्टियान जा ब्रह्म जा सत्सं जा रुपामनि जा माबा मोनसे बाथौ अनेक टाइपनि दङ बैफोरनियानो जा जोंनि गेजेराव इन्टार रिलेटेड गासिबो मोनसे जाथिया धोरोम लानानै धोरोम जोंनि गेजेराव न'खरजों न'खर रिलेशनशिपा दङ दिनैहाय सोरबाया सोरनिबा मानसि सोरबाया सोरनिबा मानसि गासिबो जों इउनाइटेड जोङो मोनसे हारि दा जों धोरोमाथ' मोनसे हारियावल' थानांगौ बेबो नङा माने गोबां वर्ल्डआवहाय जोंनि धोरोमा मोनसे इसोरखौ फोथायनायनि जोंनि धोरोमा वर्ल्डआव मा जानांगौ थांनो हाजोबो जे जोंनि धोरोमा मोनसे जातियावल'बो कनफाइन जानो नाङा बे गुबुन जातिनावबो थांगोन जोंनाव गोबां भेदभाव जुदि सानलायनाय थायोबा धोरोमखौ लानानै जुदि गावजों गाव गोरोन्थि सानलायनाया थायोब्ला जोंनि गेजेराव सुखुआ फैनाय नङा आंनि बिजिरनाया बेखिनि स' जोङो गासैबो धोरोम जेखुनु जाया धोरोमाव थायामोन जोंनि थांखिया मोनसेयानो जे जोङो जोंनि जिउमानि फारसे गोजोननायखौ लुबैयो आरो जोंनि जिउमाया सानसे जाहाथे मोजां बिथाथि एबा थाथायखौ मोनहैयो बैनि थाखायनो जोङो दिनैहाय इसोरखौ सिबिनाया जायो आरो बे इसोरखौ सिबिनायनि मुङाव जोंनि गेजेराव सुबुङा सुबुंजों नांलायलायनाय बा बुलायलायनाय बा तर्क बितर्क जालायनाय नैबेफोरो धोरोमनि खामानि नङा बेखायनो सिबियारिफ्रा मोनफ्रोमबो धोरोमनि सिबियारिफ्रा बेखौ बुजिनायाबो मोजां जे आं जायखौ सानदों जे आंनिया दा जाथों जेन'ब्ला आंनि बुजिनायाव बे आरो माने साफ्रोमबो जोङो सुखु एबा गोजोनखौसो जोङो बिल्ड आप खालामनो नाजानांगौ लुखांनो नाजानांगौ आरो मुलुगखौ मोनसे मोजां समायना सुखु एबा मोनसे जिउमाजों गोथार जिउमाजों बुंफबनाय जोङो मोनसे मुलुग बानायनो नाजानांगौ बेनोल' जोंनि मोजां जिउमानि फारसे एबा स्पिरिटनि फारसे जोङो अननाय दङब्ला जोङो धोरोमजों धोरोम दावराव जालायनाया बियो जिबनावबो माब्लाबाबो जानो नाङा जोंनि दिनै रिलिजननि सायाव बा धोरोमजों धोरोम जे जोङो तर्क बितर्क जालायनाय बिनि सायाव आंनि फिसा एबा गुसुं बिजिरथिखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय स' बेखिनियानो गोरोन्थि जादोंब्ला आङो नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों